viewers, welcome back to my YouTube channel. लोगोफोर मिया जे ओरैबायदि डेन्जार जाथाय जालांबाय ओरैबायदि भायलेन्स जोंनि बाक्सायाव बापरे बिदि सानथावना नङामोन आरोना सानथावना नङामोन लोगोफोर बिनि सोमोन्दै दायो जोंनि भिडिअ सावरायगोन बेजों लोगोसे दाखालि थांदोंमोन ना गुवाहाटीयाव जुबिन गार्गनि न'आव खारगुलि थांनाय जुबिन गार्गनि न'आव गोदोनि न'आव तो बेयाव माने गोबां कुइसन फैदों आरोना माने आंनिया बुंजोबनायाबो आंनिया पुरा क्लियार माने बुंजोबनाय जायासै आंबो तो बिनिखाय मानसिफ्रा गोबां माने कनफिउज जानानै गोबां कुइसन सोंहरदों आरोना तो बिनिबो एन्सारफोरखौनो आङो कुइसन एन्सारफोरखौ आंनि भिडिअआवनो होगासिनो तो लेट्स स्टार्ट आ भिडिअ लोगोफोर तो मैया जालांनाय जाथायखौथ' गासैबो मिथिखाबाय नङा होमबा दासान्दि बाक्सायाव दाबो लासे आं दा भिडिअ बनायबाय थानाय लासे माने दासान्दि बाक्सायाव दाबो माने नेटआ बन्द टाटाया दाबो बन्द आरोना नेटआव दाबो सोलियाखै बेयाव माने ओरैबायदि भायलेन्स बिदि जागोनखौ सानाखैमोन आरोना पुलिसफोरा फुलुङाव हाबनो गोनां जादों आरोना ओरैबायदि डेन्जार फुलुङाव हाबनो गोनां जादों गोबां पुलिसफोरा जखम जादों आरो सासे सुबुं थैनो गोनां जाबाय जुबिन दानि जास्टिसनि थाखायनो जास्टिस मानो दाबो होनो हाया मोनसेल' पस्टमार्टामनि रिपर्टखौ पाब्लिकलि खाम बेखौल' हायोबा आरोना बेखौबो खालामनो हायादि पस्टमार्टाम रिपर्टखौनो पाब्लिकलि खालामनो हायाबा बेयावनो मिथिया आरोना दालियाव मा गोसोम दोङो बेयावनो मिथिया आरोना गोदोर मानसिनि आखाइदों होनानै 100% बेफोरावनो माने सिउर जाबाय आरोना माने डाइरेक्ट मोनसे बाथ्रा बुंनो आरोना माने जोंनि हादरा इन्डिपेन्डेन्स माने उदांस्रि मोननायनि उननिफ्राय जोंनि हादराव गोबां लाख रेप केस दासान्दि रेजिस्टार जाबाय जोंनि हादराव इन्डियायाव बाट बेयाव फासि होनायनि अनजिमाया अनलि 57 आरो बेबो रेपल' नङा गासै दायनि जिखिजाया दायनि गासैखौ लाफानानैसो अफिसियेलि फासि होनायनि माबाया फिगार्सआ अनलि 57 बे आं बुंनाय नङा बेयो अफिसियेलि गुगोलावनो फैनाय होमबाबो बे 100% अफिसियेलि नङा होनना गुगोलावनो बुंदो होनबाबो एस्टिमेटेड 57 नङा 100नि जिखिजाया बे गेजेरावनो जागोन आरोना थ' बे नाय लाख केस वाट मा 57ल' 0.1बो गैलिया पार्सेन्टआ थ' सानना नाय जास्टिस दा जुबिन गार्ग बायदि मानसियानो जास्टिसनि थाखाय एसां लाख मानसि क्रर मानसिया जास्टिस फर जुबिन गार्ग होनबाबो होननाय लासे दाबो माने जास्टिस मोननो थाङाखै होनबा नर्मेल मानसिनि थाखाय बे मा जानो हाथावना सानना नाय जोंनि इन्डियानि ल'खौ थ' बेबायदि आरोना ओरैबायदि माने बोरैबा जोंनि ल'आ माने मा बुंनो जा सानना नाय आरोना आरो गोबांथ' दाथ' जुबिनि सोलिबाय थादों गोबां मानसि बेबायदिनो थैलाङो गोबां फुथारलाङो पुलिस केसल' होयो बे केसा 2-3 मायावनो सिरि फैसा होनो हाया केस नांनो हाया उकिल बायनो हाया सिरि बेसां हामा फुथाराव बियो सिरि बे प्रेक्टिकेल नुनो मोनबाय थानाय बियो नुनो मोनबाय थानाय घटना गासैबो जोंनि साखाथियावनो बेफोर जाबाय थायो थ' बेयाव मिथिया आरोना जोंनि आयेन बेबस्थाया ओरैबायदि गाज्रि दासान्दि मा बुंनो आरोना थ' माने माथो बुंबावनो जियानो जायामोन बहुत गाज्रि जाबाय सासे सेंग्रा थैबाय बहुत हामा जाबाय आरोना माने जुबिन गार्गनि जास्टिस नागिरनानैनो गावनि जिउखौनो बावसोमबाय सासे सेंग्राया थ' बे सेंग्रानि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जागोन मोन्थों होननानै आंनिफ्राय आर'ज गाबनाय थाबाय थ' बेयाव आंनिफ्राय मोननैसो बुंनो गोनां बाथ्रा आरोना जे श्यामकना महन्त आरो सिद्धार्थखौ लाबाय थादोंमोन बे सैमा मानैखौ बाक्सानि गोदान जेलाव निकासिनि मानोना बे जेला रावबो केदियानो गैयामोन थ' बेनिखाय स्पेसियेल बिसोरखौ लाबोनाय जादों आरोना जेनेबा जाहाथे आराम बिसोर थानो हायो जि बिसोरखौ लाबोबाय थादों बिसोर ओरैबायदि वान्टेड दासान्दि थ' बिसोरनि थाखाय ओरैबायदि माने बिसोर जाय गेटआव सोगोन बेखिनियाव माने पुलिसनि बिराद गोरा मोनसे बाउन्डारि माने होनांगोन जाहाथे बिदि अन्थाइ खुबिनाय बिदि माने जायाथों आरोना माने बे जायगानिफ्रायनो मानसिफोरखौ माने सफैनायनि सिगाङावनो होखारनांगौमोन आरोना बिदि खालामनाय जायासै खोमा जायनि जाहोनाव मानसिफ्रा बिराद गेदारिं जाबाय बे जायगायाव आरो आनकन्ट्रल जाबाय क्राउडसा बेबायदिनो अन्थाइ खुबैनाय जानानै गुलि गावनाय जानानै मानसि जिउ गोमाबाय खासे आरो गुलि गावनाय जाबायदि गुलि गावो नामा माने गोबां अपसन दङ जेरैबायदि राबार गुलि गावनाय बेजों लोगोसे दै सारनाय वाटार स्प्रे लाठि चार्ज होदो खिन्थु बे रबरनि गुलिफ्रा जोंनि आसामाव गैया नामा सोरथिफ्रा बिसोर माने आरो वाटार स्प्रेफ्रालाय मा वाटार स्प्रे माने दैसो ना मानसि खारफा होगोन क्राउडसो खमायो सोरबा बिराद बुनो फायबाबो दै होबाय 10 मिटार गाहाम 10 फुट 20 फुट बे खारफालांबाय बियो बे मानसिया बेबायदिनो माने क्राउडसखौ गोबां माने कन्ट्रल खालामनो हायो आरोना खिन्थु बिदि गुलि गावलाय मा गुलि गावबा थैबाय मानसिया थ' बिथ' माबा जाला ना बियो
मेनटेन क्राउड्सखौ आरो बारासो खालामनाय जादों बियो फिउचाराव नङा होमबा दिनैसो क्राउड्सआ मा दिनैसो क्राउड्सआ गैया जागोन गाबोनलाय मा समनियालाय मा ना मानसिफोरखौ बारासो गरम खालामनाय जादों ना बियो थ' बेनोसै गोबां आं भुल नुदों जोंनि गभर्नमेन्टनि खामानिफोरखौ आरोना गोबां भुल जादों एसेबां गोबाव लाखिबाय थानाङामोन मोनसे केसखौ आरोना आरो बारासो बेसेबां गोबाव लाखियो बेसेबांनो माने मानसिफोरनि जिउ खहा जानायनिसो लामायाव थांगासिनो दायो मानोना गासैबो सिरि थानायाव गैया जुबिन गार्गनि केसाव जि नुदों आरोना आरो थानोबो नाङा जास्टिस फर जुबिन गार्ग तलफोर बेखिनियानोसैमोन जे आं मोननैसो कुइसननि एन्सार बुंनो होनना बुंदोंमोन थांनाय भिडिअआव जि सोंदोंमोन माने गोबाङानो सानदों जे खारगुलिया मोनसे जायगा नङा खारगुलिया गुवाहाटीनिनो मोनसे जायगा गुवाहाटी उजान बाजारनि खाथियाव थानाय मोनसे जायगा आरोना जेखिजाया गुवाहाटी आं माने गुवाहाटी होनना बुङासैना भिडिअआव थ' फ्रायानो मिथियो दालाय सायसे मिथिया बिसोरनि थाखाय बुंनाय जाबाय आरोना आरो फ्रायानो सोंदों बिथांमोना फिसाजो गैया नामा फिसाला जे आं दासान्दि मिथिनायाव बिहा दाबो गासिबो बाय'लजिकेल गावनि असे गथ' गैया जुबिन गार्गनि हिन्जावाबो थ' बिथांमोना गासै 15 जन 15 जन गथ' फिसिदोंमोन थ' गासैबो देरलांजोब्बाय गासैबो गाव गावनि लामायाव थांजोब्बाय खिन्थु दासान्दि बिथांनि लोगोआव खासे गथ' दङ आरोना बेबो फिसिनायसो दै गावनि नङा थ' बेबो गार्लस सिख्ला जासिगोन बियो माने गथ' ओमफ्राय बेखिनियानोसै आरोना थ' गावनि असे बिदि गथ' गैया जुबिन गार्गआ तलाफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ थ' जि जाथाय जानानै थांबाय मैया बाक्सायाव बहुद गाज्रि आरोना बहुद गाज्रि थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन आं मैया मोनसे जायगायाव थांदोंमोन जोंनि उदालगुरि जिल्लानिनो गायसियामाटि होननाय जायगायाव आरोना बेयाव सासे मानसिया मोनसे ओरैबायदि बिजनेस खालामदों आरोना हाग्रानि बिजनेस माने नोंथांमोननि गामियाव एबा नोंथांमोनानो जेखिजाया बोरमा फार्म एबा जेखिजाया गांसो जाग्रा जुनार मोसौ फार्म बिदि दोङोबा नोंथांमोननो गांसोनि दरकार जादोंबा माने खाथि खाला माने माइ गायनाय जायगाफोरावथ' बिदि दोनदाल होनो हायाना आं लोगोफोरनि नैबे मोनसे कन्टेक्ट होना दोनदो नोंथांमोना माने नांगौबा गांसो नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो बिधान नांगौबाबो नेपियार ग्रासनि बिधान नांगौबाबो गोबां रोखोमनि बिधान दङ नोंथांमोना मोननो हागोन आरोना थ' नैबे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय थ' लोगोफोर बेलासि दिननि भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै